दिनै स्टारलिन एबा जारिमिन बिथांनि संसार जानाया आस'खान्दा जासिगोन नामा? दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो एमजे आरो प्रितिजों बिथांमोना मोनसे गोरोबलायनानै संसार जानो थांगासिनो फिन खेबसेबाव। दा बिनि गेजेराव स्टारलिननि बिथांनि जिहेतु संसार जानायनि एमजेजों सिमां नुदोंमोन बिथांनिया दा आस'खान्दा जागोन ना जाफुंगोन, दा बेयो माने जों बयबो मिथिनो लुबैयो नङा होनबा नोंथांमोना। आं नैबे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर। दिनै स्टारलिना मा जाखो आरो बिथांनि दा डिसिसना मा रोखोमनि नङा होनबा, एमजेजों थागोन ना मा रोखोमनि बाथ्रा नङा होनबा नोंथांमोना बयबो मिथिनो लुबैयो। दिनै खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो। दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो जे एमजेनि थिं आरो प्रितिखौ लानानै दिनै गामियाव मोनसे मेल मिटिं खुंनानै जिहेतु बिथांमोनखौ मोनसे गोरोबहोनायनि मोनसे जों नुथाय नुनो मोन्दों नङा होनबा। दा थिगैनो दङ, दा बिथांमोना गोरोबलायबाय। दिनै रायजो राजा बा गामिनि गावबुरा गेदेर गोलावफोरजों मोनसे रायज्लायनानै दिनै थारैनो बे बाथ्राया सैथोमार जे बिथांमोना गोरोबलायफिनबाय आरो मोजाङै संसार जानायनि बाथ्रा होनबाय नङा होनबा जिहेतु। दा बेनि गेजेराव दिनै गोदोर कुइसना बेसो जे जिहेतु स्टारलिन एबा जारिमिन बसुमतारी ना मामोन, स्टारलिनखौ दिनै जिहेतु एमजेजों फैबाय बिथाङा नङा होनबा। एमजेजों फैनानै दिनै बिथाङा जे जों गोबां बिथांमोननि रिल्सफोर बा ओंखाम संनायफोर भिडिअफोर नुदोंमोन नङा होनबा। बिथांमोना दिनै गोसो गोरोबलायनानै जों बेफोरबायदि आगान बा डिसिसन लानाय जों नुनो मोन्दोंमोन नङा होनबा। बिथांमोननि कमेन्ट सेक्सनफोर पस्टफोर मानसिफोरनि गोबां रोखोमनि गाज्रि बुंनायखौ बाथ्राखौ माने नुनानै बिथांमोना गावसोरनो बुंदोंमोन जे जों गोसो मिलायनानैसो फैदों होननानै होनबा। दिनै बेसिम थिगैनो दं गासैबो, खिन्थु दिनैनि दिनाव जे नोंथांमोना नुबाय हरखाबै प्रिति आरो एमजे मोननि जिहेतु गोरोबलायनाय आरो बिथांमोना मोनसे गोजोन संसार जानो थाखाय गोरोबलायबाय होननानै। दा बेनि गेजेराव जे जिहेतु स्टारलिना दा मा जाखो नङा होनबा। ओमफ्राय स्टारलिना दिनै एमजेजों जे फैबाय, बिथाङा जिहेतु जुलि जानाय बा मोनसे बिथांजों गोरोबलायनानै संसार जानायनि मोनसे नेम बायदि हिसाबै फैबाय नङा होनबा। दा बिथाङा फैनानै दिनै हरखाबै जे प्रिति आरो एमजेजों गोरोबलायबाय। दा बेनि गेजेराव मा रोखोमनि जाना दं नङा होनबा बाथ्राया बेयो बयनिबो साननो गोनां बाथ्रा। दा ना स्टारलिना माने बिथांमोननि जिहेतु गोरोबलायनायावनो माने गोजोननाय थाबाय ना सन्तुष्ट नङा होनबा। दा बिथाङा न'आव थांफिनबाय नामा बेफोरबायदि जोङो माने बिराद कनफिउस जाना दं। रायजोफोरनो मोजाङै फोरमायना होनायबा जागौमोन जे स्टारलिना दा माने बबेखिं ना एमजेजों दंना ना एमजेजोंनो थागोन ना बिथाङा न'आव थांफिनगोन ओरैबायदि बाथ्रा नङा होनबा। दा बिथांनि मोनसे जिहेतु एमजेजों फैनायनि दावराव दावसि जाबाय, बिथांनि जिहेतु फिउचारा माने एसे बोरैबा जाहैबाय नङा होनबा। मुङा बिथांनि लाइफआ एसे गाज्रि जानाय बायदि जाबाय जेनेबा। ओमफ्राय गुबुनजों माने एसे बोरैबा जाहैगोन आरो जेनेबा देनाव जुलिफोर जाहैयोबा गुबुनजों बुंजानाय बखिजानाय बेफोरबायदि नङा होनबा। दा बेफोरखौ आं बारा बुंनो थांला लोगोफोर। दिनै नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय बुजिखायो नङा होनबा मा जाथाय जालांदों। दा बेनि गेजेरजों आं बेखौसो खावलाय दिनै स्टारलिना जिहेतु एमजेजों दं ना मा नङा होनबा, बेखौ जुदि मोजाङै गामिफोरनि मानसिफोरा बुंनानै ससियेल मिडियायाव दिनै बुजायना होयोमोनबा जों गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन। लोगोसे दा प्रिति आरो एमजेजों दा ज' जालायनाय बाथ्रा आरो प्रितिमोना जिहेतु जाबाय ज' जानायनि। ओमफ्राय स्टारलिन बिथाङा दा मा खालामगोन मा मागोन बेफोरखौ जुदि सोरबाफोर जुदि मिन्थियोबा खोन्थाहरबानो जाबाय। आं बेखिनियाव बुंना दोनथ'बाय, गोजोननाय थाबाय, थेंक इउ।